लेकिन GTA 5 नायनो हागौ जोंनि लोगोआव रेड हट फारारिखौ माने उननि बेकग्राउन्डखौ बुङाखै नै रेड फारारिखौ बुंदों जोङो मा डेन्जारेस फारारि ना नायनो हागौ सेला माने मा जादों लोगोफोरखौ मिनिनिफ्राय जोङो बिना लाना फैदों थारमाने बै जों गिदिंनि गारिदों खारन जोंनो सिखावना लाना फैदो थ' मिनि आन्दा जागोन दे दिनै गाना लाना थां ओमफ्राय नेक्स्ट दिनानो रिटार्न होनांगोन होननानै बुंदों बेनि उनाव लोगोफोर जोंखौ बाय सिगाङावनो फन खालायदों दे मिनिया जे जोंनि रेड हट बिउटिदों नायनो हागौ क्लोज आप लुट वाइ लुट सेला मा गारि नायगौनो भाई फारारिनि भाई मा बनायदो इसोरो ना हनै भाई रेसिं पुरा स्टाइलनि सेला खाटारनाक नुदों माने मा जोंख्लाबदो नायाखै माने भाई बेफोरखौ बरिया जोंख्लाबदों खिन्थु बरिया नुदों सेला नायनो हागौ मा डेन्जारेस नांदों गारिखौ थ' लोगोफोर दायो जों थांगोन मिनिनि जागाव मोनसे टाइपनि जोंनि बसखौनो बुंनो हायो बुंनांबा दायो जों मार्क खालामगोन लोगोफोर भाई मिनिया गाहामानो खिन्थु ट्राइभारा माने ट्राइभारखौ किडनेप खालामबाबो बुंना नायनि गारनो गाहाम मावनानै गाहाम नाङो खिन्थु माने मोनसे दामि गारिनि इनफरमेसन होयो भाई मा दोङो बुंना आरोना खाटारनाक खारो थारमाने भाई मानो इमान ट्राफिक दिनै भाई हेलौ भाई लोगोफोर दिनै ट्राफिक बहुत दङ लस एन्जेल्सआव बुंना आरो खाटारनाक ट्राफिक दङ सेला जोंनि गारिखौ नायनांगौ भाई मा खारो आरो जोंनि गारि माने मा मिनिनि गारि देसन जोंनि गारि बुंनो हाया इखो दायोबो बुंनो हायो खारन बर्तमान जोंनियाव दङ ना इ गारिया थ' लोगोफोर आं बाहाय कनफिउज जाबाय जोंनि नंगौना नङा हिडेननि गारिया खिन्थु खारदो खिन्थु बाय देम खारो बुंना आरो डेन्जारेस साइड जाना भाई इमान दामि गारि फैगा जों इसोर मा खालामदों थारमाने